जे बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफा सुक्ति मावफुंनाय भारतनि नखर मन्थ्रिया जि कमिटमेन्ट होदों आसामनि गिबि मन्थ्रिया जि कमिटमेन्ट होदों आरो कमिटमेन्टनि आधाराव बिथांमोनखौ खामानि मावनांगौनि थाखाय बे एकर्डनि कनस्टिटिउसनेल जि एमेन्डमेन्ट दङ बेखौ मावफुंनांगौ सिमा बारायनाय गामि सोसनबावनांगौ बर' कसारि काउन्सिलनि जि जेंना जेंसि कार्बि आंलंनि एसटि हिलनि जेंना जेंसि आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बे बिथिंखौ लाफानानै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि गासै बिथिंखौ जोङो फारि फारि फिट जोङो एबाराव टाइम बाउन्ड आरो उइथ फुल कनफिडेन्सआव हाबा मावगोन बेखिनिखौनो आं फोरमायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोबथा जोंनि थान्दै मेल दङमोन बेखौ एसे सिगाङाव जों मावफुंबाय आरो गासै थान्दैफोरनि बाहागो लानायजों 2022निफ्राय 27 मायथाइनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि जि कमिटि दङ बेखौ गोदानै दाफामनाय जाबाय आरो बे थान्दै मेलाव थान्दै बिथांमोननि गासैनिबो मदद आरो बिथांमोननि स्ट्रं सापर्टनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै फिन आंखौ बिथांमोना बिबान होफिनदों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै खनेन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि हिसाबै खोरोमदाव औवारी, गोदानै उमेश दैमारी, लोगो गाहाय नेहाथारि हिसाबै दिनेश ब्रह्म, स्पिकार अबिद नार्जारी आरो गोबां जि टीम गोजाम आरो गोदान आधा जथायनानै दिल्लीनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय गोबां जायगानिफ्राय जोङो मोनसे इउनाइटेड टीम दुलाराय बर' फरायसा आफादनि टीमखौ दिनै बानायनाय जाबाय। दा बे बिथिङाव आङो दहायबो बुंदों जे आं खावलायदोंमोन आरो जिहेतु बे खोथाखौनो सावरायबाय थानाय जादों थांनाय आराय मास जोङो गुबुन जेंनानि थाखाय खुंफुंनो हायाखैमोन आरो गोबाङानो सोङो जे नोंथाङा आफादगिरिनि बिबानखौ एगारनो नागिराखै बा आफादखौ एगारनो नागिराखै ना संगठना नोंथांखौ हगारनो नागिराखै ना मा थासारि दङ मा खोथा बाथ्रा दङ बे खोथाखौ बयबो सोङो। दा सोङोब्ला आं दुखु मोनो। आं बुंदों जे समनि खामानिखौ समाव मावनांगौ, गोदान जोलैखौ हाबा मावनो थाखाय बिबान होनांगौ, बयनियावबो समा एखे थाबाय थाया, निउ जेनेरेसन निउ स्पिरिट आरो समनि खामानिखौ समाव मावनांगौ बे खोथाखौनो आङो बयखौबो खावलायनानै थान्दै मेलाव आंनि खोथाखौ आङो लाखिदोंमोन। नाथाय गासैबो खोथा बाथ्राफोरखौ बिबेसना खालामनानै थान्दै मेला आंनो बिबान होफिनदों। बिथांमोननि नारसिननायखौ आं गनाया लादों, खिन्थु आंनि खोथाखौबो बिथांमोना खोनासङाखै होनना बुङाखै, आं खोनासंदों। खिन्थु थासारियानो बेबायदि आरो बेबायदि थासारिखौ अभारकाम खालामनांगौआ बिराद चेलेन्ज। बेबायदि थासारिखौ नोङो बारग'नांगौआ गोरलै बाथ्रा नङा। ओनसोलनि रायजो राजा, जिल्लानि बिटिआरनि रायजो राजाफ्रा मेडियायाव टिभियाव बायदिसिना सर्सा जेरैबायदि ओंखारदों, हास्थायदों जे सामाजिक राजनितिक जिउआव बिथाङाबो खामानि मावफैनांगौ, रायजो राजानि सार्थआव खामानि मावफैनांगौ, बे खोथाखौ मोनसे हास्थायनाय दङमोन ओनसोलनि रायजो राजाफ्रा। दा थासारियानो बेबायदि होननानै आं बुंदों। आं जोबथारनायाव निमाहा बिदों आरो मोनसेल' आङो गावनि गोसो अन्तरखौ आं सोंदों जे आं मा खालामनो। आरो बे मुहुर्तआव गोसोआव बेनो फैदों जे देशनिख्रुइ बिमाया गिदिर नङा, एखे बाथ्राजोंनो जातिनिख्रुइ राजखान्थिया गिदिर नङा आरो जातीयताबाद, जाति सत्ता, जातीय स्वाभिमान, बड'फानि आदर्श आरो प्रिन्सिपेलखौ लानानै हाबा मावलांनायनि बिथिङाव आनकमप्रमाइजिं भाबै हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि बिथिङाव टीम एबसु हिसाबै जों खामानि मावदों, मावलांगोन आरो बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि आद्रा दफाफोर दङ, लोगोसेनो बिटिआर सुक्तिनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि, समाज बेरेखा आयनि जि हाबाफारि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो गोबां माखासे बिथिंखौ नोजोर बोनानै
दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांगोन आंनि गोसोआव दुखु थाबाय आरो आंहा रावनिबो सायाव आक्षेप बा दाय गैया थान्दै मेला थान्दै हाउसआ जि डिसिसन होदों आं बेखौ गनायनानै लादों आरो दायो जोङो हाबा मावलांगोन समाज आरो हारिनि थाखाय जोङो गोदान मोनसे स्पिरिटजों हाबा मावलांगोन बेखिनिखौनो आं फोरमायबाय आरो फैबाय थानाय समाव आङो एबसुनि टिम आरो हाउसखौ आं खावलायदों आंहाबो माखासे कन्डिसन दङ आंहाबो माखासे कनसिडारेसननि खोथा आंहा दङ बे खोथा बाथ्राफोरखौ नोजोराव लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ स्पिरिट आरो उइथ फुल प्रिन्सिपल डिसिप्लिननि गेजेरजों हाबा मावलांनांगोन एबसुआव गोदान मोनसे जोङो आफादारि रेजुलेसन लाबोगोन अलरेडि सावरायबाय जे गासैबो एबसुनि बिबानगिरिफ्रा ट्रेनिं लानांगोन एबसुनि अर्गेनाइजेसन आरो डिसिप्लिन एबसुनि फिल'सफि आरो प्रिन्सिपलनि सायाव बड'फानि आदर्शनि सायाव जोंनि गुड बिहेभियार आरो साउन्ड हेल्थनि सायाव जोङो माने बिथांमोननो जगा ब्याम मार्शियेल आर्ट्स आरो नेचारेल डिजास्टारनि समाव जेरै साइक्लन जायो आर्थकुइक जायो बेयाव मेन एनिमेल कनफ्लिक्ट जायो फ्लाड जायो इर'सन जायो जों माबायदि साखाफारा जानो बडि मास इन्डेक्स एबसुनि साफ्रोमबो मावथिया गुड हेल्थ आरो साउन्ड हेल्थ थानांगोन जाहाथे बिथांमोना नोरजिया जाया बेमारि जाया बेखौ जोङो नायदों आरो सास्टेनेबल माने सेल्फ सास्टेन गावनो गाव थांना थानो हानाय गावनि आथिङाव गसंथानो हानाय पार्सनेल स्किल बेबायदि बिथिङाव नोजोर होनानै एबसुनि साफ्रोमबो मावथिखौ गोख्रों आरो राफोद खालामनो थाखाय जोङो एबाराव खामानि मावगोन बेखिनियानो आं अलरेडि बुंबाय जे बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफा सुक्ति मावफुंनाय भारतनि नखर मन्थ्रिया जि कमिटमेन्ट होदों आसामनि गिबि मन्थ्रिया जि कमिटमेन्ट होदों आरो कमिटमेन्टनि आधाराव बिथांमोनखौ खामानि मावनांगौनि थाखाय बे एकर्डनि कनस्टिटिउसनेल जि एमेन्डमेन्ट दङ बेखौ मावफुंनांगौ सिमा बारायनाय गामि सोसनबावनांगौ बर' कसारि काउन्सिलनि जि जेंना जेंसि कार्बि आंलंनि ST हिलनि जेंना जेंसि आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बे बिथिंखौ लाफानानै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि गासै बिथिंखौ जोङो फारि फारि फिट जोङो एबाराव टाइम बाउन्ड आरो उइथ फुल कनफिडेन्सआव हाबा मावगोन बेखिनिखौनो आं फोरमायबाय गोजोन्थों।